दिनैनि बे जोंनि मागो फोरबोआव खौरां लाफैनाय बाबामोननिफ्राय जोंनि बे नतुन सनापुर आफादनिफ्राय आइजो आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावग्रोनाय थादों। दिनै जोङो मागो फोरबोनि मुङै दिनै ब्रह्मपुर एफआरसिआ गिबि दिनैनि बे हाबाफारिखौ लादों। बे हाबाफारियावनो जोङो दिनै नतुन सनापुर गामिनि बिहामजो आफादा दिनै जोङो बे कम्पिटिसनावनो जोंनि मागो फोरबोआव जानाय लोंनायनि आइटेमखौ जोङो बाहाय देखायफैदों। बे देखायफैनायाव जोङो बिराद गोजोननाय मोनदों। दिनैनि बे हाबाफारिखौ मावनानै दिन्थिफुंनो हानायनि थाखाय जोङो गिबियावनो एन्थाब उवालाव देनानै एन्थाब सावनाय, उवालाव देनानै सौराय सावनाय एवनाय आरो उवालावनो देनानै जोङो लारु सावदों, उवालावनो देनानै जोङो फिथा लावदुम सावदों। बे हाबाफारिखौ लादों आरो बेजोंनो जोङो आलासि सिबिनो थाखाय गाइखेर साहाबो लोगोसे लाफानानै दिनै जोङो बे हाबाफारिखौ दिन्थिफुंनाय जादों। गिबियावनो जोङो दिनैनि बे हाबाफारियाव बे जानाय आयदाखौ सावना खांनानै सासे जोंनि गामिनि गाहालिया मास्टार पेन्सन मोननायखौ जोङो आर'नाइ गांसे होनानै बरायनानै जोङो बे जोंनि दिन्थिफुंनाय फिथा सौरायखौ जाहोजेननानै जोङो नतुन सनापुरनि बिहामजो आफादा बरायग्रोनाय जादों। बेखिनिखौनो आङो बाबामोननिसिम बुंथिनानै आंनि बे बुंथिनाय आरो बाबामोननि रिपर्टारफोरनिफ्राय आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आंनि बे बुंथिनाया बेखिनियावनो फोजोबबाय। आच्चा, दिनै सेथि जे मागो दमासि फालिनाय बे फालिनायाव दिनै मा हाबाफारि लादों? गिबियाव आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खौरां बुथुमगिरि फंबायमोननिसिम जोंनि बे ब्रह्मपुर एफआरसिनि आफादनिफ्राय जानानै मोजां मोननाय अननाय सिबिनायखौ हामलायनाय जासिनाय जाबाय। दा जों दिनैहाय बे बोसोराव जोङो देग्लाय दरब्रै गामिजों जेरैहाय ब्रह्मपुर, नतुन सनापुर, थाइसुगुरि, नतुन सनापुर, सापागुरि दरब्रै गामिजों जोंहा मोनसे एफआरसि कमिटि दङ। दा बे एफआरसि कमिटियाव जों दिनै मोनसे गोथौयै सिन्था खालामनायनि गेजेरजों जे जों दरब्रै गामिया परम्परा गोदोनिफ्रायनो बाहाय रुजु रायजो जाबोगासिनो दङ। दा बे रायजो जाबोनाय बेलायावबो जों गामिनिफ्राय जोङो दरब्रै गामिजों जयै मालाबाबो बिदि बेलागुर जों जाफेराखैमोन। हाबाफोर जों ज' जायो। नाथाय जों देग्लाय जों मोनसे जोंनि माखासे मेलेमजिबि गोसोखांगिरि बिथांमोना गोसोखांनायनि गेजेरजों दिनै जों बे मागो दमासि फोरबोखौ एफआरसि कमिटिनि मुं लानानै जों देग्लाय खुंनाय जादों। जों गिबि खेब सानबेसेसो हाबाफारि? जोङो बे हाबाफारिखौ जोङो दिनै सानसेनि थाखाय लानाय जादों। हाबाफारि बायदियै जोङो फुंनि 8 रिंगायाव जोङो जोंनि गिबि हाबाफारिजों बेवहाय जोङो ब्रह्म समाज हिसाबै जोंनि ब्रह्म समाजनि जयग होदों। नैथि हाबाफारियाव जोङो दमासि फोरबोनि थुख्लाखौ बिरहोदों। बेखौ जोंहा जोंनि आफादनिनो मांगारां आफादगिरि सम्ब बसुमतारी बिथाङा फुंनि थुख्लाखौ बिरहोदों। दा बेनिफ्राय बेजों लोगोसे जोङो माखासे जोंनि इयुन जोलै जोंनि फंबाय बिनानावफोरनि थाखाय जोंहा माखासे गेलेनाय हाबाफारि दंमोन। बेखौबो जोंनि गेलेगिरिनि दैदेनगिरि बिथांमोना फारि मोनसे दैदेनलांदों। दा फैनानै जोंहा गेवलां मेलनि हाबाफारिया फैगासिनो दङ। दसे उनाव जोंहा गेवलां मेल जागोन। दा गेवलां मेलनि बेखेवगिरि आलासिबो दंखाथिनानै दोनखायो जोंहा प्रग्रामाव। जोङो गेवलां मेलनि बेखेवगिरिखौ जोंनि सनापुर इउएन एकाडेमिनि गोरायुं मांगारां बिरबल बसुमतारी बिथांखौ जोङो हांख्रायदों। आरो बेजों लोगोसे गाहाय आलासि हिसाबै जोङो बरफुख्रि इउएन एकाडेमिनि गोरायुं मांगारां कैलास सरगयारि बिथांखौ जोङो खावलायदों। दमासिखौ लोब्बा लाखिनानै रायजो राजाफोरखौ खावलायहरनोसै। बिदिनो जोङो बे दमासिखौ लोब्बा लानानै जों गासैबो जे परम्परा गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि आबै आबौमोन समनिफ्रायनो जिबायदि दमासि बेलागुर जाबोगासिनो दङ। दा बे जाबनाय बेलायाव जोंबो दिनैहाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनिसिम जोंनिफ्राय जोङो हानायमानि जोङो मोनसे गोजोननाय बावहरनो सानदों। जोंबो खुंनो मोननाय जों गोजोननाय मोनदों। आरो बेजों लोगोसे गुबुन गामिफ्रावबो जाहाथे बिथांमोनहाबो
मोजाङै सावरायनायनि गेजेरजों बेबायदि बेलागुर फोरबोखौ खुंलायो बेलागुरनि ओंथिखौ मिथिलायनो बुजिलायनो जाहाथे बयबो हास्थायनो नाजायो बिनिफ्राय आं बेखौ बुंनाय जाबाय